दतमाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बानायनाय जि गोसोखांथिलि थुलुंगाफुरि बेबो दतमायावनो दङ। बावैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रिया थुलुंगाफुरिखौ मोनसे रायजिक समाधि हिसाबै गायसननो थाखाय खोथा होबाय बा फोसावबाय। बे दतमायाव दिनैनिफ्राय जागायबाय। मिरु आफादनि जथुम्माया 14 तारिखनिफ्राय दिनै क'क्राझार जिल्लानि दतमाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बानायनाय जि गोसोखांथिलि थुलुंगाफुरि बेबो दतमायावनो दङ। बावैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रिया थुलुंगाफुरिखौ मोनसे रायजिक समाधि हिसाबै गायसननो थाखाय खोथा होबाय बा फोसावबाय। रायजिक समाधि जानाय लोगो लोगो बियो मोनसे नेशनेल लेभेल स्टेन्डार्डनि मोनसे डेस्टिनेसन जागोन आरो बेखौ नायनो थाखाय बाहाय बहुत मानसिफ्रा फैगोन। दा बाहाय इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल दङ एसे आरो नायनो फैग्राफ्रा बहाबा जिरायनानै साहा पानि लोंनांगौ, एसे जिरायनांगौ, बेफोरनि आंखाल दं दतमायाव। थ' बेजों रिलेटेड बहुत डेभेलपमेन्टआ बाहाय फैगोन। बे जथुम्माया बिनि थाखायनो गोनांथि दङ जे स्वाधीनतानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदों आरो सोमावसारारि मोनसे आफाद हिसाबै भारतनि नखर मन्थ्रि एबा खुनु मिरुनि मन्थ्रिया एबसुनि समाव जथुम्माफ्राव बाहागो लाबोफेराखैमोन। गिबि खेबनि थाखाय नखर मन्थ्रि अमित शाहया बाहाय बाहागो लानो थांगासिनो दं। 16 तारिखआव बिथाङा फैगोन 16 मार्चआव आरो 14 मार्चआव धर्मेन्द्र प्रधान फैनायनि खोथा आरो अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहाय बाहागो लानायनि खोथा। 16 तारिख दिनाव अमित शाहखौ बरायनो थाखाय फ्राय 2 लाखनिबो बारा मानसिया बाहाय थुबुर जाफैगोन। बिनि थाखाय थागथियारि जाबाय थादों। आं मिजिंथियो हानजा आफाद बायदिसिना आइडिय'लजिनि डिफारेन्सफोरखौ गारनानै बयबो जाहाथे बाहाय बाहागो लाफैयो आरो जाफुंसार जायो। खारन बियो भारतनिसो नखर मन्थ्रि, बबेबा मोनसे हानजानिल' नङा आरो बाहाय हानजानि डिफारेन्सफोरखौ लालायनो नाङा। रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाफैनांगौ, बुद्धिजिबि सानसुमैफ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्माया बिनि थाखायबो गोनां जागोन। खारन बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि बेलायाव बेसेबां दावगाखै बेसेबां दावगायाखै आरो जाफुङैफोरखौ बोरै मावफुंलांनो बिनि मोनसे पलिसि एबा फिउचार जि प्लेन बेखौ बिथांमोना हयथ' थिग खालामगोन। दासिमाव बर' गोरोबथाया फ्रायानो जाफुंजोब्बाय। दा NDFB केडार्सफोरनो रिहेबिलिटेसननि जि फिक्स डिप'जिट सिस्टेमाव फैसा होदों 4 लाख, बियो जोब्बाय दाखालि होनायनि उनावहाय। आरो मुंख्लं नखरफोरनोबो फ्राय आसाम सरकारनि तथ्य मथे बे 4 बोसोराव 599 मुंख्लं नखरनो एक्स ग्रेसिया 5 लाख करि होबाय आरो BLTनि समनियाव जि लिस्ट होदोंमोन बेनिफ्राय 300 होनाय जाबाय। देग्लाय बाजेटआव मुख्यमन्थ्रिया बेखौनो बुंदों मा आरो 10 कोटि थाखा दोनबावबाय थाबावनायफोरनो होनो। दा बेनि स्क्रुटिनि जाबाय थादों। खारन मुंख्लं नखर हिसाबै एक्स ग्रेसिया मोननांगौबा पुलिस रिपर्टआ क्लियार जानांगौ, मेडिकेल रिपर्टआ क्लियार जानांगौ, पस्टमर्टेम रिपर्टआ क्लियार जानांगौ। आरो बे डकुमेन्टफ्रा क्लियार जायाबा गभर्नमेन्टनि खुनु रुलाव जों होनो हाया। बेखौ दस्रा रोखोमै मोनसे कम्पेनसेट खालामलायनाय जायो। दा हिसाबै जोङो मावलांगासिनो दं। फार्स्टिं गामि सोसननायनि बाथ्रायाबो गिबि खेबाव खेबसे सोसनबाय, नैथि खेबाव खेबसे सोसनबाय। गिबि खेब आरो नैथि खेबनि सोसननायजों 60टा गामि हाबबाय। 60टा 60टाल' नङा, बे रेभिनिउ गामि। खारन लिस्ट होनायाव हेमलेट बा साब भिलेजफोरबो दंमोन। दा 60टा गामिया एक्सुवेलि हिसाब खालामनो थाङोब्ला 235सो गामि जायो। जेरैबायदि जों लिस्ट होदों आरो बेखौ बोखावजोबनानै। दा आरोबाव माखासे गामि सोसननायनि फारिया दा जागासिनो दङ। दा बे गोख्रैनो बेखौ BTC इलेक्सननि आगोलनो जों सोसननो हागोन। बे हिसाबै फारि फारि जोंनि गोरोबथाखौ मावफुंनायनि हाबाफारियाबो जाफुंलांबाय थादों। बिनि थाखायनो बे बारनि जि जथुम्मा बेयो जारिमिनारि आरो जाफुंसार जथुम्मा जागोन।
आरो दतमानि जुथुम्माखौ जोङो अरायबो गोसोआव लाखिनो गोनां जागोन Sir, one बाहेरायाव दङ आं पार्लियामेन्टनि सिङावबो गैया खिन्थु बे फैनायनि लामायाव दङ एसे सानसे साननै लेट जायो बे आलादा बाथ्रा बे अलरेडि बेखौ बे बिलखौ लाबोनाय आरो पास खालामनायनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावगासिनो एबसु sir. निउ बडि खालामनाया दा गासिबो एबसुनि मेम्बारफोरनि सायाव बिथांमोननो आं हगारनानै होगोन आङो दा एबसुखौ नागारनाया बुंनो थाङोबा 2002 मायथाइनिफ्राय नागारदों 2002 माने दा बेसेबां बोसोर जाखो थ' इसेबां बोसोरनि उनाव एबसुनि सिङाव बडि दानायखौ लानानै आङो खर' सानांगौबा खबर लाबाय थानांगौ दां साना एबसुनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो मेसिउर इयुननि थाखाय मा जागोन बिथाङा थिग डिसिसन लागोन बेल'नो एबसुनि केरेक्टारखौ हमथानानै लांबाय थानांगौ जाथिनि सार्थआवनो बियो मालाबा समाव राजनितिनि खामानि मावनाङोबाबो फरायसा आफाद आरो एबसुनि जे संग्रामि चरित्र बे संग्रामि चरित्र इनायनि हेंथायै बाथ्रा बुंनाय एबा जोंनि मोन्थाइनि सायाव बाथ्रा बुंनाय बे केरेक्टारखौ हमथालांबाय थागोन होननानैनो आंहा फोथायनाय दं आरो बेबायदि थांबाय थाबानो जोंहा हारियाबो खुनु खैफोद जानाय नङा